रावबो फैयाखै माथो रायलायनो रावबो रायज्लायनो गोसो गैया दा आंजों रावबो फैयाखै मेरे लिए बच्चा है नायबाय थानायफोर मा खबर रावबो रायज्लायनो गोसो गैया आंखौ रावबो खबर सोंहरा आंखौ रावबो खबर सोंहरा एस बर' मोजां आंहाबो मोजां ना नोंस्राबो कफिनांगौ आरो सरिता होननानै ओरैनो दंबाय थायो नोंसोरजों रायज्लायनो होननानै फैदों आरोना एकदम गरमबो फाक्कायावनो जिरायनानै दं आङो बिराद गरम आरो रोमै दैमारि मा खबर मोजाङानो दं आङो नोंहालाय मा खबर मोजां आंहा सरिता नार्जारि लोगोफोर दङ आंजोंहाय जों साथाम दङ गासै आंजों दि बसुमतारि नुदों दे नुदों जिक्कि मुसाहारि मोजाङानो आंहा नोंहालाय मा खबर कमल बसुमतारि जाथ'वाखै संबायसो थादों लोगोआ संबाय थादों आरो नोंसिनालाय जाबाय नामा जोंना जायाखै नोंसोरलाय सोर मा खालामबाय थादों बि जाब्रां सोलिबादि नुवाखै होनबा सोरबादिसो नुदों आंखौ सोलिबादि नुवाखै दिप बसुमतारि आङो उदालगुरिनि भुमि बसुमतारि औ मोजाङानो नोंहालाय मा खबर आंहा बिराद मोजां बि जाब्रां अफिसियेल थेंक इउ सोर बहानिफ्राय नायबाय थादों आंखौ
उर्मि बसुमतारी मोजां ना दे मोजां जानांगौ दिप बसुमतारी मा गामिनि नोंलाय बड'लेण्ड किं थेंक इउ बिजाब्रां आं न'आव गैया आब'आ न'आवसो दङ बेलेगावसो दङ आं खारबाय न'निफ्राय सोर सोरहा मा मैगं जाखो ना जायाखै दिप बसुमतारी ए जोंनाबो जाथ'वाखै संबायसो थादों लोगोआ संबाय थादों फाला फाला सङो दिनै आं सङाखै आरो लोगोआ संबाय थादों जोंना जि गरम बोथोरा गरम मोनसिदों असित बसुमतारी मोजां आगै आंहा खबरा मोजाङानो दंथ'यो बर्थमान सायखं बसुमतारी जोंना ओंख्रिया माबा ब्रयलार लाबोनायमोन ओमफ्रायो माजों संथाय लोगोआ मा संखो मिथिया आं नायाखै आरो आं संनायनि फाला नङा नालाय दिनै बेखायनो रायस्रायाखै आङो दा जानोबासो बेदर दं आरो बेदरालाय आंखौ थास' बिबार ओंख्रि संनो रोङा सानदों आं दिप बसुमतारी रोङो आं रोङियानो गैया होनलाय रोंबाबो रोङाबाबो मैगंनिफ्राय ओंख्रि जाबानो जाबाय दा JL कभार डान्स मोजां आगै आंहा खबरा नोंहालाय मा खबर बिराद मोजां आंहा नार्जारी किं आं उदालगुरिनि उदालगुरि हरिसिङा JL कभार डान्स हांमानि दा हांमाखौ सिनायो बहानि नोंलाय हांमासोखौ मिथियो प्रनिता सोमदोन बर' मोजां आगै आंहा नोंहालाय मा खबर JL कभार डान्स ए खमाबारिनि नोङो नुवालै आंखौ होनलाय न'आव थाबाथाय न'आवनो थाबाय थानाय जायो मालाबा नुफ्लांगोन आरो नुबा ओंखारबांनाय जायाना JR दैमारि मोजां आंहा खबरा बिराद मोजां नोंहालाय मा खबर हो
ए एसे गोजान थांबानोथ' लैथोमा ब्रह्म हेलौ दिप बसुमतारी थारायबारि नङा जोंनिया जे एल कभारजों सिनायो दा सिनायनायालाय थांखांबाय आं थांखांनायाबो खालियो सनजय नार्जारि मोजां आदा नोंहालाय मा खबर परमेस्वर बसुमतारी आङो गुवाहाटि सात्रिबारियाव थायो सात्रिबारि नार्जारि किं आब' सासेया न'आवसो दङ आं न'आव गैयाना न'आव दङ इयो ओंखाम जाजोब्बाय गासैहाबो मासि गरम आयौ बिराद गरम मोनदों आङो खबरफोराथ' गासैहाबो मोजाङानोखा दा जेल कभारडेन्स दे मोजां मा ओंख्रि जाखांखो सनजय नार्जारि थेंक इउ परमेस्वर बसुमतारी नोंबो गुवाहाटियावनो दं दा माथो परमेस्वर बसुमतारिया ना थांबाय टाइम कितना जाखो नंमान बसुमतारी दंबाय थायो नै ओरैनो जिरायबाय थादों गरमनि फाखायावनो जिरायनानै दं आङो बिराद गरम मोनसोदों ओरैनो दंलाबाय थायो आरो ओमफ्राय नोंसोरो रायलायदों नार्जारि किं आं सिंगोलसो दङथ' आंखौ नुवाखै डाबल थानाय नुहुरदों होनबा आं सिंगोलसो दङलै नै डाबल गैया रावबो गैया आंजों सिंगोलसो आं नै मिथि सोरखौबाफोर नुदों नामा परमेस्वर बसुमतारी मोजां दे मालाबा लोगो मोनफ्लांनो हागौ जेल बसुमतारी जारलालै नोंबो गथ'आ सनजय नार्जारि दे लाबोबानो जाबाय नेना थाबाय आं नोंनि गिफ्टखौहाय
बिजाबफ्रा कर'नाया जेबो खालामनो हाया जोंखौ कर'नाखौ हरगोन अलंबार बसुमतारी अखा हायाखै माबा फेन लाबाय थादों आङो गरम ना बेखौनो खोनादोंदां आरो बार गाबनायखौहाय ओरैनोलाय सान्दुं गोसाद्रायबो नङामोन दिनैयो बोथोरा मोजांसोमोन ओमफ्रायो होमबाबो गरम आरो लामानि बिबायारि मोजां मोजां दाउथु आंखौ दाउथेब होनदों मोजां आहा नोंहालाय बे बिजाब्रा मा होनबाय थादों आंखौ आं संनायखौ जानो नोङा जानोबा फै जाहरगोन आं थिगसे गोथाव गोथाव संनानै जाथ'वाखै संबायसो थादों लोगोआ संबाय थादों मोनजाथ'वाखै नोंस्रालाय जाखांबाय मितालि जायन नार्जारि औ फैबानो जाबाय जाहरगोन आं फैबाबो लोगो मोननायानो नङा आंखौ सरिता नार्जारि मा हरनायमोन नोंलाय आं नुवासै माथो मिलन गेमिं आउट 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 आंनि लाइफनिफ्राय ओंखारलां मिलन गेट आउट ओंखारलां आंनि लाइफआव थानाङा नोङो मिलन गेमिं ओंखारलां आं बिदि मानसिखौ नायनो बायो इउजलेस नार्जारि किं दे थांदो दे आंबो थांनोसै दसे थानानै दे सन्जय नार्जारि जेबो नङा दे बाय बाय आंबो थांनोसै दसेनि उनाव जायन नार्जारि थांबानो जाबाय राजेश बर' गुड इभिनिं आगै गोरोब फेन लादों आङो फांखा लानाया गाबदोंदां ओरैनोलाय जेबोथ' माबा नङा बार लानाया दावराव खोनादोंदां आरो बिराद गरम ना बेखायनो फेन लायाबानो थानो हाया सानसे हरसे थाबाय थाखायो बार गाबदों बियो सरिता नार्जारि दे गुड नाइट उन्दुदो जोंहाबो ओंखाम जानांसिगोन ओंखाम उखैबाय दहाय सानाव जानायानो फुङाव जानायानो जानोसै आंहाबो नोंसोरखौहाय गोबाव जानायखाय रायज्लायिया लाइभ रायज्लायनो र' होननानै फैदो आरोना आं दिनै रायज्लायनो लुगैदों होननानै दिपांकर बर' आं उदालगुरिनि तुलु बर' मोजां आंहा खबरा मोजाङानो नोंहालाय मा खबर टाइम केटा जाखोथाय अलंबार बसुमतारी आं गुवाहाटीयावसो दङ दायो गुवाहाटीयाव फैबाय अलंबार बसुमतारी बुंखाखाबायमोन आं बावगारदों सरि दानसोरां दैमारि आं दासो
दासो नुसनदों आंखौ उदालगुरि दिपांकर बर' उदालगुरि हरसिंगानि हरसिंगा दांसोरां दैमारि नै दंबाय थायो ओरैनो जिरायबाय थादों नोंसोरजोंनो दसे रायज्लायनो लुबैनानै रायज्लायनो फैदों रायज्लायबाय थादों आरो दायो लोगोफोर दङ जाय नार्जारि लोगोफोर दं आंजोंहाय जों साथाम दं आरो जोंना ओंख्रिया मा संखोथाय लोगोआ ब्रयलार दंमोन आरो ब्रयलार बेदर ओमफ्रायो मा संदोंखौ मिथिला आं सङाखैना लोगोआसो संदों बेखायनो दा जानोबाल'सो मिथिसिगोन आङो होनदों दिपांकर बर' जब माने आं दायो जबलाय मावथ'वाखै मावनाया माने प्रेक्टिकेलसो खालामनो फैदों आङो जब गैथ'आ होनदों प्रेक्टिकेल खालामनो जइन जाफैदों दिपामनि दासो नायदों दङ नै आं ओरैनो नोंसोराव रायज्लायबाय थादों मा खालामदों नोंलाय लोगोफोरा खोन्थाबा आंखौमोनलाय खोन्थाथ'ला मालाबा खोन्थागोन लोगोफोरा दायो नुजायानो मालाबा खोन्थागोन र' दायो खोन्थाथ'ला मानसोरां दैमारि मोजाङानो आंहा खबरालाय दासान्दि मोजाङानो दंथ'यो आरो मोजांखौनो होनजागोन बर्थमान जेबो जाथ'वाखै होनदो सोरनि अनगायाव दिपांकर बर' नार्सिं माने आंनिया लेबनिसो आरो लेब टेकनिसियान होनदो लेबरेटरिनि थांखिबायलै दांसोरां दैमारि तेजपुराव थाला तेजपुरनिया जोबथ'बाय तेजपुरावहाय 2 इयार्समोन नालाय आंना कर्सआ ओमफ्रायो थाबालाय हागौमोन जेनेबा प्रेक्टिकेल खालामनोबो तेजपुराव ओमफ्राय आं तेजपुराव खालामासै आरो गुवाहाटि फैनो होननानै गुवाहाटियाव फैबाय बोसोरनै थाबायना तेजपुराव बेखायनो थानो बाथ'बाय एसे बेलेगनि बारबो जागारनांगौ होनलाय बेखायनो फैथ'बाय आरो बेवहाय प्रेक्टिकेल खालामनो फैबाय देरहासार नार्जारि हेलौ गुमै गैया जोंना ओंख्रिखौ लोगोसो संदोंलै माबा आं सङाखै बेखायनो आङो मिथिला बेदर दङ बेदरखौसो गारग्रोदों दां दहाय लाबोबाय नालाय बेदरखौ ओमफ्राय माजों संगोन मिथिया सोरलै बेयो सोर रावबो लाबार गैयालै आंहा दिपांकर नोंबो नामा नै दङ आंबो ओरैनो दंबाय थायो रिजि हाय दिपांकर न'आव माला हायगोन माने आं फैनायानो बारा गोबाव जायाखै दाथ' थांथ'नायखौ बुंनो हाला सप्तासेयानो जायाखै आं फैनाया दाखालिसो फैदों आङो थाथ'नाय जासिगोन एसे उनाव थांबाबो दायो बुंथ'नो हाला आरो मोसाहां नार्जारि माखौ थगायनो हामा थगायाखै आं थेंक इउ दानसोरां
रिजि थेंक इउ फुंखा खाख्लारि आं फाखायाव जिरायनानै दङ बहा जिरायनो नुवाखै नामा आंखौ निजोम दैमारि आयौ मानि दुगैमारि जाखो दा अनुपमा नार्जारि थेंक इउ भिडिअखौलाय होबाय थायो दा आं दिपांकर गावस्रा नाया बियो आं होबाय थायो माथो भिडिअ अलंबार ओंखाम उखैबाय उखैनायालाय दहाय फुङाव जानायानो ओंखामखौथ' ओमफ्रायो जायाखै दायो उखैबाय आरो जानोसै नोंसोरो रायलायखांनायनि दसेनि उनावहाय दसे थानानै 8टा जासिगोन जानोसैयानो र' जाबाय नोंस्रालाय रिजि आङो फरायथ'ला दोनथ'बाय फरायनायखौ जेबो बुङा आं माबा मोनसे बुंनो नागिरबाबो ओंखारालै आंहा बुंनो सानबाबो माबा नुवाखै आङो माबा मोनसे बुंनो नागिरबाबो गोसोनिफ्रायनो ओंखारबोआ सानबाबो बुंनोनो रोङा आङो मा जायोथाय बुंनोलाय सानो साननायालाय ओमफ्राय गैया आरोना बुंनोनो रोङा मा बुंबावगोन मालायनि माबानायखौल' मा होनहरदों प्रेमसा ओइ सोरलाब दोननोसैलै आङो र' गासैबोथ' मोजाङैनो दंखायो दा ब्लाड टेस्ट खालामनांगौमोन फै खालामनोबालाय खालामना हरगोन आं मा टेस्ट खालामनो खालामफै आयदै जिरायनो हाला आं दोनसैलै आं र' मिनिनायलाय बेनोथ' जाबाय दा जेबो बुंनो रोंला आङो मा बुंनोसो जाजोब्बाय मिनिनोसो ओंखारजोबो मिनिनायलाय बिसोर दोननोसैलां गासिबो मोजाङैनो दंखायो दा ओरैनो नोंसोरो रायलायनो लुगैनानै दिनैलाय फैदों आरोना आङो गोराना मा हरदों ओइ गोरानागै अलंबार सोलोंबाय थादों बेखौनो रोंनांसिगोन होनदों रोंसिगोन र' प्रेमसा माबायावसो ओइ सोरलाब लोगोफोर माबा गासिबो मोजाङै दं दा मोजाङै थादो दङ बर्थमान दे होमबालाय दोनथ'बाय गासिखौबो बाय बाय मालाबा लोगो मोनफिनगोन हाजारसिम साजोब्बाय